हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलावहाय खनसेबाव बरायफिननाय जाबाय स' एक्चुअली आं लाइभ स्ट्रिम खालामनो नाजादोंमोन स' माबा मोनसे जाहोनाव जायाखिसै दा आं भिडिअखौनो रेकर्ड खालामसै स' दिनैनि बे भिडिअ बानायनायनि थांखियानो जाहैबाय जे बावैसो साननैसो सिगाङावहाय निउ दिल्लीयावहाय मोनसे प्रग्राम जादोंमोन डनार मिनिस्ट्रिनि आन्दारावहाय राइजिं नर्थ इस्ट इन्डिया इनभेस्टर्स साबमिट होननाय 2025 स' स्पेसियेलि बे साबमिटआ जाहैबाय जोंनि नर्थ इस्टनि जेसेबां सेभेन स्टेट्स दङ थ' बेफोरावहाय माबायदि मा रोखोमनि इनभेस्ट खालामजायो मा रोखोम बबे मोनसे सेगमेन्टआवहाय इनभेस्ट खालामजायो बेफोरखौ लानानै मोनसे गुवारै मोनसे सावरायनाय आरो लोगोसे सोर इनभेस्ट खालामगोन खालामथावथाव बिसोरखौ इनभाइट खालामनाय जाहाथे बिसोरो इनभेस्ट खालामो दा बे सामिटआवहाय बबे सेगमेन्टआवहाय इनभेस्ट खालामगोन दा बिनि मोनसे गावबागाव मोनसे वेबसाइट दंखायो नोंथांमोना गुगोलाव थाङोब्ला राइजिं नर्थ इस्ट डट होननाय दङ बेवहाय नोंसोर नुगोन दा बेवहाय मा सेगमेन्ट खालामनो नागिरदों जेरै नैबेयाव स्क्रिनाव नोंसोर नुगोन एग्रि फुड प्रसेसिं एन्ड एलाइड सेक्टर्स टेक्सटाइल हेन्डलुम एन्ड हेन्डिक्राफ्ट्स एन्टारटेनमेन्ट एन्ड स्पर्ट्स एजुकेशन एन्ड स्किल डेभेलपमेन्ट हेल्थ केयार आईटी टुरिज्म एन्ड हस्पिटेलिटी इनार्जी आरो इनफ्रास्ट्राक्चार एन्ड लजिस्टिक्स दा आङो बे भिडिअखौ बानायनायनि गुबै थांखियानो जाहैबाय जे इनभेस्टमेन्टखौथ' खालामगोन दा सोर बेसेबां इनभेस्ट खालामगोन जेरखम नोंसोर बेयाव नायनो हागोन अलरेडि गिदिर गिदिर कम्पानि रिलायन्सनि नामखौ नोंसोर मिथिखायो आदानि मेइन आरोखि बिसोरो बहुद दंबावो दा बेनि गेजेराव मेइना बिसोर स' रिलायन्सआ बुंदों जे 75,000 crore एन्ड आदानि ग्रुप 50,000 crore माने फैगोन 5 बोसोरावहाय बिसोर जोंनि नर्थ इस्ट रिजनावहाय इनभेस्ट खालामगोन दा इनभेस्टथ' खालामगोन इनभेस्ट खालामनाय लोगो लोगो मोनसे जब माने एमप्लयमेन्ट मोनसे जेनेरेट जागोन साख्रि मोनसे जेनेरेट जागोन दा एस्टिमेट खालामनाय मथे बेयावहाय फैगोन 5 बोसोरावहाय बे गिदिर गिदिर कम्पानिया जेब्ला इनभेस्ट खालामगोन 20निफ्राय 25 लाख आरोखि साख्रि प्राइभेट साख्रि दस्रा जब रल सोरनाबा दस्रा जानो हागौ मोनसे जेनेरेट जागोन दा आं बे भिडिअ बानायनायनि थांखिया बेनो जे जुदि 20 लाख बा 25 लाख जुदि साख्रिबो जुदि जन्म जायोब्ला जोंनि लाइमोनफ्रा जाहाथे बिनि गेजेराव मिनिमाम 1निफ्राय 2 लाख साख्रिखौ जाहाथे लानो हायो आरो दा बिनि थाखाय जुदि गावखौनो जुदि रेडि खालामनानै लायो आरो दा बेवहाय सेगमेन्टखौ नायदो बिनि अनगायैबो सोरबाफोर जुदि साख्रिखौल' मावाबा बा दस्रा रोखोम माबायदि बेनिफिट खालामनो हायो दा एग्रि फुड प्रसेसिं एन्ड एलाइड दा बेवहाय जाहैबाय आदानि नङा बेखौ आम्बानिया बुंदोंमोन जे जोंनि ओनसोलनिफ्राय एग्रि माने आबादारि जिखुनु जिनिसफोरखौ बिसोरो मोजां दामावहाय बायगोन बायनानै बिसोरो बेखौ फेक्टरियावहाय पेकेट खालामनानै बिसोरो गावबागाव रिटेल स्ट'राव बिसोर फानगोन जेरै नोंसोर मिथिखागौ जे रिलायन्सना मा दं मा गैया रिलायन्सना पेट्रल पाम्पनिफ्राय आरम्भ खालामनानै रिटेल स्ट'र दङ रिलायन्स डिजिटेल दङ ट्रेन्ड्स दङ इन्सुरेन्सबो दङ बिसोरना इनार्जियावबो दङ बिसोरो आरो बिनि उनावहाय मा दंबावो बे टेलिकम जिअ बेबो रिलायन्सनि मोनसे प्रडाक्टखा स' बिसोरनि प्रडाक्टआ अलरेडि जोंनाव दंखायोखा खिन्थु बिसोर मा खालामदोंमोन जोंखौ बायनो थाखाय खुलिदोंमोन आरो दखानफोरखौ दा बिसोरो जोंनियावहाय फेक्ट्रि बानायगोन वेयारहाउस बानायगोन जेरावहाय बिसोरो जेखौ फानो बेखौ बिसोरो मेनुफेक्चार खालामगोन आरोखि बेयो मोनसे मोजां खोथा जे गोदान मोनसे इनभेस्टमेन्ट बियो दा बेबायदिनो आदानि ग्रुपखौबो नोंसोर मिथिखागौ आदानिफोरना एसे आलादा जायो बिसोर पर्टआव इनभेस्टमेन्ट दङ बे सागरावहाय थायो बिनि उनावहाय एयारपर्ट दङ बिसोरना इनार्जियाव दङ दा आदानिया जाहैबाय बिसोर ग्रिन इनार्जि माने बे सलार हाइड्रेल बिदियाव खालामगोन आरोखि जे माने फसिल फुइल्स नङा माने ग्रिन इनार्जि जायखौ होनना बुङो बिनि सायाव बिसोर बेखौ इनभेस्ट खालामगोन दा बिनि थ्रुयैहाय दा डनार मिनिस्ट्रिया होनाय मथेब्ला प्रेस रिलिज होनाय मथेब्ला बेवहाय बिसोरो खमसे खम 4.3 लाख crore इनभेस्टमेन्ट बिसोरो माबा खालामखाबाय आरोखि जेनेबा कमिटमेन्ट लाखाबाय बायदिसिना कम्पानिसफोरनिफ्राय दा बेवहाय दस्रा हादोरनिबो दङ दा बेखायनो दा बिनि अनगायैबो प्राइम मिनिस्टार मदि जोंनिया बिथाङाबो नायदो इस्टनि एब्रिभिएसनखौनो चेन्ज खालामबावबाय बिथाङा आगोलावथ' जेनेबा एक्टिस होनदोंमोन लुक्सनिफ्राय एक्टिस दा इसनि सोदोबानो जाबाय एम्पावार एक्ट स्ट्रेंथेन एन्ड ट्रेन्सफर्म दा बिनि थ्रुयै जों हमनो हायो एक्चुअलि जोंना सेन्ट्रेल गभर्नमेन्टआबो जोंनि नर्थ इस्टखौ मानो थाखाय एसेबां इम्परटेन्स होगासिनो दङ सिरि मावगासिनो दङ लासै मावगासिनो दङ खिन्थु खामानिखौ मावगासिनो दङ दा नोंथांमोन साननो हागौ जे एक्चुअलि
ओरैनो आं बेखौ आउट अफ द टपिक जेनेबा जे सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ मानि थाखाय एसेबां इम्पर्टेन्स होदों गोदोथ' होआखैमोन रावबो दा मानो अल अफ साडन मानि थाखायसो होदों माने दा बेवहाय एसे जिअ'पलिटिकेल मोनसे इम्पर्टेन्स मोनसे दङ जिअ'पलिटिकेल इम्पर्टेन्स होननानै बुङोब्ला जोंनि बे नर्थ इस्ट रिजना ओरै थाबाय बांलादेश ओरै थाबाय म्यानमार ओरै थाबाय चाइना दा बिनि थाखायनो जे खोनानाय मथेब्ला चाइनाया गावसोरनि फारसेथिंजाय जोंनि जे बर्डार दङ बेवहाय बिराद इनफ्रास्ट्राक्चार डेभेलप खालामबाय आरो ओरै बांलादेशनिखौथ' नोंसोर निउस नायबानो मोनथिगोन बिसोरना अबस्थाया बांद्राय थिग नंखाया स' जाहाथे चिकेन नेक जे सिलिगुरियाव जोंहा जे दङ मोनसे फिसा लामा जिनि थ्रुयै जोङो मेनलि इण्डियाआवहाय थाङो स' बेखौ लानानै बिराद कनसार्न इण्डियाया जे बे जिनिसखौ जुदि जों सिकिउर खालामनो हायोबा भबिष्यतआवहाय जोंना माबा मोनसे प्रब्लेम जानो हागौ नामा दा बिनिखायनो जोंखौ सेल्फ रिलायेन्ट खालामनो नागिरदों सेल्फ रिलायेन्ट माने ओरैबायदि दा बायदियाव जुदि माबा मोनसे जाहोनाव दावहायानो जा बा मायानो जा जुदि माबा मोनसे खारनाव जुदि सिलिगुरि करिडरा जुदि बन्द' जानो गोनां जायोबा माबा मोनसे ब्रेक जुदि जानो गोनां जायोबा जों जाहाथे गावनि सायावनो सोनारनो हायो दस्रानाव जाहाथे जों जेबो माबा नाङा बे मोनसे खारन दा बेखौ आं आलादायै मालाबा आं बेखौ कभार खालामगोन दा आंनि मेन कनसार्नआ जाहैबाय बे नर्थ इस्ट इण्डिया साबमिटनि थ्रुयैहाय एथबां जे सेगमेन्टआवहाय इनभेस्टमेन्ट खालामगासिनो दङ बिनि थ्रुयैहाय बिराद मोनसे मोजां अनजिमानि साख्रि ओंखारगासिनो दङ दा जोंनि लाइमोन फंबाय बिनानावमोनफोरखौहाय मोनसेल' आंनि आर'ज नोंसोरो गावबा गावखौ मेन्टेलि रेडि खालाम मेन्टेलि प्रिपेयार खालाम गभर्नमेन्ट साख्रिनि थाखायल' नोंसोरो जिंगा सिबाय थानाङा बेफ्रावबो मोजां मोजां पेमेन्ट मोनो मोजां फेसिलिटिसफोर दङ दा नोंसोर जुदि मावाब्ला दस्राया मावगोन दा दस्राया मावोब्ला नोंसोर उनावहाय बेखौहाय दुखु मोननानै लाब गैया ओंखायनो नोंसोरो गावखौनो गाव मेन्टेलि रेडि खालाम जेबो नङा खनसे बाहेरायाव थांनाय मावनाय हागोन दिनै अल आसामाव बुंनो थाङोब्ला बेसेबांबा माने प्राइभेट कम्पानिया अलरेडि खामानि मावगासिनो दङ खिन्थु जुदि पार्सेन्टेज हिसाबै जों जुदि नायोब्ला जोंनि हारिनि मानसिफ्रा आंनिबाथ' 2-3% बांद्राय गैया गासिबो बाहेरानि मानसि जोब दस्रा मानसि मावजोबो दा जों मानो हाया जोंना मा आखाइथिं गैया नामा जों खुगा गैया नामा बिसोर मावदों बिसोरो बेथन मोनगासिनो दं न' बां सालायगासिनो दं गारि मोजां सालायगासिनो दं जोंलाय मानो हाया दा बेनो खोथाया दा बेयावहाय जेरखम एग्रि फुड प्रसेसिं बेयावहाय जोंनिया आबादारिफोरनि थाखायबो बिराद मोनसे मोजां माबा दं चान्सेस दङ दा खाबु मोनगोन उनावहाय लासै लासैनो मोनथिलांगोन टेक्सटाइल हेन्दलुम दा जोंनिया आर'नाइ दङ जि दानाय हेन्दलुमथ' जोंनाबो एसेबांबो माबा नङा दुरबल नङा अपरचुनिटिस मोननो थाखाय मार्केटफोर मोनैनि थाखायसो प्रब्लेम जादोंमोन दा साप'ज जुदि रिलायेन्सआ जुदि गावसोरजों जुदि जोंनि आर'नाइ दख'नाखौ फानथानो होननानै बुङोब्ला दा बायदियाव खोथा नों MOU बानायबाय बा जोंनिया BTCनियानो बा BTRनियानो हेन्दलुम डिपार्टमेन्टआ जुदि बिसोरजों MOU बानायोबा बे इरिनि कालचार दं जोंना सेरिकालचार दं सेरिकालचारजों जुदि टाइप खालामनानै जुदि फानोब्ला एक्सपर्टबो खालामनो हागोन इन्टारटेनमेन्ट एन्ड स्पर्ट्स इन्टारटेनमेन्टआथ' इन्टारटेनमेन्टखासो आं बुंखायो जे समाजाव जोंनासो बांसिन सिनेमा ओंखारो दा मोजां सिनेमा हल गैयिनि थाखायसो जोङो फुजा बिदियाव थांनानै जों देखायनो गोनां जायो दा बायदियाव जुदि जोंना कालचारेल जुदि मिनिस्ट्रिया बा कालचारेल डिपार्टमेन्टआ जुदि टाइप मोनसे जुदि खालामोब्ला जों जुदि पेन इण्डियाआव जुदि जोंनि फिल्मखौ साबटाइटेल होनानैबाबो जुदि रिलिज खालामोब्ला मानो सोलिया जानो बिनि उनाव स्पर्ट्स दङ स्पर्ट्सखौथ' मोनसे लेटेस्ट निउस बियो इउनाइटेड चिरांदुवार FC नोंसोर जुदि फुटबल फल' खालामबाय थायोबा मिथिगोन दा आसाम स्टेट प्रिमियार लिग सोलिदोंमोन बेवहाय देरहाबाय दा बिसोरो I-League 3आवहाय क्वालिफाइ जाबाय आरो बेखौ देरहायोब्ला I-League 2 गेलेगोन आरो बेखौ देरहायोब्ला I-League मेन बिनि उनाव ISL दा बेनो जुदि स्पर्ट्सआवबो जुदि जोंनिया जुदि इनिसियेटिभ लायोब्ला जेरखम दुरान कापआ जागासिनो दङ बिनि थ्रुयै फुटबला पपुलारिटाइज जादों मोजां खोथा गाज्रि नङा जों एकाडेमिक्सफोर खुलिनो हायो एकाडेमिक्स खुलिबा मा जाहैगोन जोंनि गथ'फ्रा बे एकाडेमिक्सआव गेलेगोन गेलेनानै सोरजोंबा सिनायजागोन मोजां क्लाबावहाय जों बिसोरखौ एक्सपर्ट खालामनो हागोन दा जेरखम जोंनिया मा जायो लकेल लेभेलावहाय जोंनिया स्टेट लेभेलनि क्लाबफ्रावल' गेलेयो नों गासिबो क्लाबावनो नों 50%आथ' जोंनिया मानसियानो थायो नाथाय बिनिफ्राय उनाव गोजौआव मानो थांनो हाया बेफोरखौ जों साननो हायो बेबो मोनसे मोजां इनिसियेटिभ जागोन बिनि उनाव इडुकेसन स्किल डेभेलपमेन्ट इडुकेसनाथ' बयबो दंखायो दा ग्रेजुवेट मेट्रिकखौ फरायखायो खिन्थु स्किल डेभेलपमेन्टआ बेखौ जों बोलो होनो हागोन स्किल जुदि रोङोब्ला बा जों ITI जुदि मोजां सोलोङोब्ला बाहेरायावबो थांनानै खामानि मावनो हागोन बा एब्रडावबो गाबोन दुबाइ सोमफोर दस्रायावबो थांनो हागोन दिनै जुदि दुबाइ सुबाइयावबो केरेलानि मानसिफ्राल' थांजोबनो हायो जों मानो हाया जोंबोथ' रोंगौ जोंबोथ' बुजिगौ मानो जों फरायनो हाया मा बाहेरायाव खामानि मावहैनो हाया दा हेल्थ केयारा जुदि डेभेलप जायोबा जुदि इनभेस्ट खालामोब्ला
मोजां खोथा जुदि गाबोन समफोर माबा मोनसे जायोब्ला जों बायजोआव थांनो गोनां जानाय नङा जों बेयावनो फाहामनो हागोन जों मोजां खोथा आइटिआ एसे ब्रड बियो मोनसे बेखौहाय आलादायै जों कभार खालामनांगोन दा टुरिजम एन्ड हस्पिटेल टुरिजमाबो मोनसे खोथा दिनै सरलपारा बायदि मोनसे जायगायावहाय मोनसे फिक्स मानसिया थांनानै हर थानो होननानै बुङोब्ला जायगा गैया एथ' मोजां जागोन आरो बे बयबो थाङो बयबो मिथिगौ नाथाय थेवब्लाबो बेयाव थांनानै हरसे हरनै थानानै फैनो थाखाय बेयाव खुनु बेबस्था गैया दा बेनो मोनसे एगजाम्पोल खोथा दा जोंनियावहाय रायमना फैबाय उल्थापानि फैबाय मानासआ दंखायो गाबोन मोनसे जायगा ओंखारबावगोन दिनै जुदि काजिरङा नेसनेल पार्कआ जुदि एसेबां मोजां जुदि डेभेलप जानो हादोंब्ला जुदि बेयावहाय मोजां मोजां रिजर्ट दङ हटेल दङ गासिबो जुदि दङब्ला जोंनि बे मोननै मोनथाम जायगायावहाय मानि थाखाय जानो हाया दा बेबायदिनो जुदि बिसोरो बेयाव इनभेस्ट खालामोब्ला अब्ला बे जायगाखौबो मानसिफ्रा मिथिगोन आरो जोंनि मानसिफ्राबो बेयावहाय खामानि मावनानै थाखा फैसा खामायनो हागोन ना दा बेबायदिनो इनारजि आलादा खोथा बे जोंनि माबा नङा बेखौ उनाव ओंखारबा जों मावनो हागोन दा इनफ्रास्ट्राकचार एन्ड लजिस्टिक्स बेथ' लामाया जोंनिया गामि गामि दंखायोमोन दा आरो मोजां जुदि लामा जाबावोब्ला मोजां फेक्टरि फैयोब्ला जिखि जाया फेक्टरियानो जाया मानो जों दिनै न'आव हाबनानै ओंखाम संग्रा हाबनानै खनसेल' मैगंखौ फिदिंनानै नायनांगौ गासिबो जिनिसा बायजोनिफ्राय फैजोबनाय जायगायाव जानाय मा जिनिसखौ जायो बेदरनि अमानि अनगायै जों जेबो जाया दा बेनि खोथा दा बे गासिबो जिनिसखौ लानानै आङो बेखौ बानायनायनि जाहोना जाहैबाय जे फैगोन 5 बोसोरावहाय मोनसे बिराद मोजां मोनसे अनजिमानि साख्रि मोनसे ओंखारगोन दा बेवहाय रावबो बिदि साननाङा दे जोंखौ न'आव फैनानै लेंफैगोन जोंखौ एप्लिकेसन होनानै लेंहरगोन फन खालामनानै बिदि नङा जोंबो एसे मेगनखौ खुलिनानै खोमा खुलिनानै नायनांगोन जुदि इनभेस्टमेन्टआ जुदि 4,30,000 कोटी टाका जुदि नर्थ इस्टआव इनभेस्ट जानोबा रोखा रोखा बुंनो हायो बिनि 70% जोंनि आसामावनो जागोन दा आसामाव जानायनि उनाव जुदि जोंनि ओनसोलाव जुदि जोङो बिसिनि उनावनो जोंनि अनजिमा जों सेकेन्ड हाइस्ट दा थेवब्लाबो जुदि जों बिनि जुदि 25% 30% शेयारखौ जुदि जों लांनो हायाब्ला अब्ला मा जानो इनिशियेल स्टेजाव हायाबो जानो हागौ बेयाव राजखान्थियारि बहुत माबा थायो समाजारि बहुत माबा थायो जों ओंखारलांना थांनानै मावनांगोन दा गुवाहाटियाव जुदि मेनलि कनसेन्ट्रेसन गुवाहाटि नोंसोर मिथिखागौ जे गुवाहाटियाव गुवाहाटिल' नङा फ्राय बबेबा जायगायावहाय सरकारा जेनेबा हा खालि खालामगासिनो दङ एनक्रचमेन्टफोरखौहाय माबा खालामगासिनो दङ एभिक्सन खालामगासिनो दङ दा बिनि जाहोना जाहैबाय हाखौ बि कम्पानिफोरनो गथायनानै होनो थाखाय बेवहाय बयनाबो आलदा आलदा बिबुंथि थागोन बेयाव हा बुंनो गोनां जेबो खोथा गैया नाथाय जुदि जों लुबैदोंब्ला कम्पानिफ्रा फैनानै जोंनियावहाय खुलिथों मोजाङै जुदि कम्पानि खुलिब्ला जों साख्रि मोननो हाथों दा जों जायगाखौ होखानांखागोन बबावबा जों एसे मिलायलायनानै खामानिखौ मावखानांखागोन खारन बिसोर फैयोब्लासो जों साख्रि मोनगोन बिसोर फैयाबा जों मोननाय नङा आरो जुदि जोंनि दानि जोलैफ्रा जुदि यां जेनेरेसनफ्रा जुदि साख्रि बाख्रि जुदि मावाब्ला जेबो बा गभर्नमेन्टखौल' होबाय मोनाखिसै ओमफ्राय उन्दुनानै थाबाय बिदिबा समाजा जोंनिया जौगानाय नङा नोङो खालि सानफ्रोमबो बे गावजों गाव बाथ्रा दान्थेलायनाय गावजों गाव भाइरेल खालामलायनाय गावजों गाव जावलायलायनाय बिदि खालामनानैल' जोंनि समाजा जौगानाय नङा दिनै जोंनि आसामखौ जुदि जोङो गोजौ आरो गाहायाव जों रानोब्ला गोजौ फारसेथिं मा दङ गोजौ आसामाव माहाय जोंनिया साहा बागान दङ थाव दङ बेजों बिसोरो सेल्फ साफिसियेन्ट बिराद मानसियानो बेफोरावहाय मावनानै बे इन्डास्ट्रिखौ बानायनानै बिसोरो बेयावहाय बिराद मोजां इनभल्भ जानानै मोजां थाखा फैसा खामायगासिनो बिसोर लाइफ स्टाइलानो मोजांखा जोंनि गाहायाव मा दङ ना साहा बिलाइखौनो मोजां गायजायो ना दस्रा आबादखौनो मोजाङै गायजायो जेबो गैखाया नेचारेल रिसर्सथ' गैखाया बिसिपिएलखौलाय मा होनना बुंनो नोंलाय बिसिपिएलआ जोंनि माबिलाय मोनसे बाहेरानिफ्राय फैनानैसो बयबो मावजोबो बेवहाय जोंनि लकेलनि मानसिफ्रा साबैसे साख्रि मोनदों बेयाव दा बेबायदिनो दा ओंखायनो जोंबो हायोब्ला जोंनि गेदेर गोलाव मानसिफोरखौहाय आं बेखौनो बुंनो सानो जुदि बे इनभेस्टमेन्टआ जाखागोन नेक्स्ट इयारनिफ्राय जुदि जायोब्ला बबेबा जिनिसखौ जायफोरखौ हायो जोंनि गेजेरावनो ओरैनो हा गोग्लैसोनानै थानाय मेला दङ जाहाथे बेयाव थागिबि मानसिफोरनिबो जाहाथे जेबो अलखद जाया बा जेंना जाया बिदि मिलायलायनानै एसे हाइ लेभेल खालामना होनानै बे कम्पानिफोरखौ गायसननानै बिसोरजों नांगौ एमअइउ खालामबाय बा रायलायबाय जोंनि बेयावहाय लकेल रिजार्भेसन नांगौ जे एसेबांखिनि मानसिखौ जोंनि मानसिफ्रा खामानिखौ मावनांगौ आरो जेबो मोनाब्लाबोथ' सिकिउरिटि गार्डखौथ' मोनगोन खमसे खम जाय जुदि रोङा दा बेनो दा बेवहाय गासिबो फारसेनिफ्रायनो जोबोद मोजां बे खौरां आं सानो जोंनि लाइमोनफोरनि थाखाय फैगौ 5 बोसोरावहाय जों गोबां मोनसे चेन्जेसफोरखौ जों नुनो हागोन दा बेनो खालि नेनानैल' थाना लाब गैया नोंसोरबो एसे खबर लानांगोन जे गावजों गाव एसे सहाय खालामलायनांगोन बबाव मा दं बबाव मा गैया दा बेनो बेखौ बानायनायनि थांखिया आंना बेनोमोन
जेसेबांखिनि हायो आं शेयार खालामबाय थागोन आं बावैसो आंनि चेनेलावहाय एक्चुअलि आं गान सानसो हानबाय थायोमोन आङो खिन्थु जोंनि दा थासारिखौ नुनानै आं थांनो हायाखै जे ओंखायनो आंनि खर'आव मा दं गोसोआव मा दं जेसेबांखिनि दं आं शेयार खालामनो थाखाय दासान्दि आं भिडिअखौ हगारगासिनो दं आं एसे हगारबाय थाथ'गोन दा आं सानो नोंथांमोना नायनानै नोंथांमोनानो एसे शेयारबो खालामलाय जाहाथे गावजों गाव जों हेफाजाब खालामलायनो हायो दा बेनोसै आं माबाफोर थाबावोब्ला आं एक्चुअलि प्रफेसनेल नङा माबाफोर गोरोन्थि जायोब्ला आंखौ निमाहा हो आं जेसेबांखिनि हायो आं इनफरमेसनखौ शेयार खालामनो नागिरदों नोंथांमोनजों दा नोंथांमोना जुदि बिनि डिटेल्सआव एसे नायबावनो गोसो दङब्ला गुगोलावहाय थांनानै बे नर्थ इस्ट इन्डिया सामिट 2000 इन्भेस्टर सामिट होननानैल' टाइप खालाम बेयाव नुगोन नोंसोरो दा जों हागोन आं सानो जोंनि लाइमोनफ्रा एटलिस्ट 15-20 लाख सार गेजेराव 1-2 लाखखौ जोंनि लाइमोनफ्रा मोननांगौ बे मोननाय लोगो लोगोनो एसेब्लाबो समाजाव माबा मोनसे चेन्जेस मोनसे फैगोन आरोखि मोनसे डिफारेन्स फैगोन आरो बे दासिम बेनोसै गोजोन्थों